ख्रिस्ट'जों अनजाग्रा प्रियफोर, इसोरा धोरोमियाफोरखौ माबायदि सहाय होयो, धोरोमियाफोरखौ माबायदि रैखाथि होयो, धोरोमियाफोरखौ माबायदि सेभ खालामो, दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों जोङो बेखौनो सोलोंगोन। बे बिसयखौ जोङो मोजाङै मोनथिना लानाया गोनांथिथार, मोजाङै रोंना थानाया गोनांथिथार। मानोना जोंनि गेजेराव गोबां सोंलुफोर फैयो आरो सोंलु जायो जे इसोरा जोंखौ माबायदि रैखाथि होयो, इसोरा जोंखौ माबायदि सेभ खालामो। बे बिसयआवहाय गोबां मानसिफोरा गोनो गोथो दङ। इसोरा जोंखौ रैखाथि होआखै नामा, इसोरा जोंखौ नायाखै नामा, इसोरा जोंखौ दैदेनाखै नामा, बेफोरबायदि गोबां रोखोमनि सोंलुफोर गोसोआवहाय थायो आरो गोनो गोथो इसोरनि सायावहाय गोनो गोथो गोसोखौ लाखियो। दा बेयावखायनो अनजाग्रा प्रियफोर, बे भिडिअआ दिनै नोंथांखौ गोबां थुलुंगा होगोन। बे भिडिअआ नोंथांखौ दिनै मोनथिहोगोन जे थारैनो इसोरा सासे धोरोमिया मानसिखौ माबायदि रैखाथि होयो, बबे बबे खैफोदनिफ्राय रैखाथि होयो, माबायदि जेंनानिफ्राय बोखांनानै लानानै फैयो, बेफोर गासैखौ मोनथिनो मोनगोन। दा बेयावखायनो भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायगोन आरो लोगोसेनो बेबायदि सोमोनांथाव इसोरनि बाथ्राफोरखौ मोनथिबाय थानो थाखाय नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै लागोन आरो लोगोसेयैनो मोनसे लाइक होगोन। नोंथांनि लाइकआ आंखौ गोदान गोदान भिडिअ लाबोनो थाखाय गोबां मटिभेट थुलुंगा होयो। आरो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला एबा मोजां मोनोब्ला नोंथाङा गुबुननोबो मोनथिहोनो हास्थायोब्ला भिडिअखौ शेयार खालामगोन। दे अब्ला प्रियफोर, समखौ आद्रि खालामाब्लानो थोंजोङैनो भिडिअ फारसे एबा बाथ्रा फारसे जोङो आवगायलांदोनि। बेयावखायनो गितफोरनि 37 नम्बरनि 39 आरो 40 सिरिया ओरैहाय बुंदों, नाथाय धोरोमियाफोरनि बासायजानाया फोरबोनिफ्राय जागोन। बियो बिसोरनि नासयजानायाव गोगोम अनदर आरो फोरबोआ बिसोरखौ हेफाजाब होनानै गहोयो। लांसनियाफोरनिफ्राय बियो बिसोरखौ बासायो, मानोना बिसोरो बिनियावनो खुलि लाबाय। प्रेज द लर्ड। इसोरनि बाख्नायजानाय जाथोंसै। जि बाइबेल सिरिफोरखौ एबा बोसोनखौ फरायनानै नोंथांमोननो खोनाहोबाय, बे बोसोनाव जोंखौ रोखायै बुंदों जे जोंनि धोरोमियाफोरनि जिथु बासायजानाय, बे बासायजानाया एबा रैखाथिया सोरनिफ्राय जायो? इसोरनिफ्राय जायो। मानोना साफ्रोमबो धोरोमिया बेक्तिया इसोरनियाव खुलि लायो। देट मिन्स आश्रय लायो। जों जुदि सोरनियावबा आश्रय लायोब्ला बै बिगुमाया जोंखौ हेफाजाब होखायो। दा जों स्पिरिचुवेल लाइफआव इसोरनि बेलायाव जों सैथो इसोरनियाव आश्रय लादों आरो बे सैथो इसोरा जोंखौ मोनफ्रोमबो खैफोदनिफ्राय रैखाथि होगोन, समायसानिफ्राय, जेंनानिफ्राय, खैफोदनिफ्राय जोंखौ बासायगोन। अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफोर, नोंथांमोननो दायो सैथो बाइबेलनिफ्राय मोनसे जारिमिन बुंना होनो हास्थायदों। जाय जारिमिनखौ नोंथांमोना खोनायोब्ला, बावना थानाय बाथ्राफोरखौ गोसोआव फैफिनोब्ला बाथ्राखौ मोजांनिख्रुइ मोजांसिन बुजिसिननो हागोन। बेबायदि मोनसे बाइबेलनि जारिमिनखौ लानानै फैदों। इसोरा मानसि माहारिखौ दानायनि उनावहाय मानसिफोरा हाबुङाव इसे बांबोबाय आरो हाबुङाव मानसिफोरा गोबांनिख्रुइ गोबां जालांबाय। आरो बै समावहाय सासे धोरोमिया मानसि दङमोन जायखौ बाइबेला अब्राहाम होननानै सिनायथि होदों। बे अब्राहामा इसोरनि बोसोन बायदि सोलिग्रामोन, इसोरनि बिथोन बायदि सोलिग्रामोन, सासे धोरोमिया मानसिमोन। आरो इसोराबो अब्राहामनि गेजेरजोंनो गासै पृथिबियाव मानसिफोरखौ, जोलैफोरखौ बांहोनायनि आशीर्बाद होनायनि थांखिखौ लादों आरो अब्राहामनि गेजेरजोंनो गासै पृथिबिखौ बुंफब होजोबदों। बै अब्राहामनि रायजो जानाय समावहायनो सदम आरो गमरा होननाय मोनसे जायगा दङमोन, थावनि दङमोन, नोगोर दङमोन आरो बै नोगोराव गोबां मानसिफोर दङमोन आरो बै नोगोराव अब्राहामनि बंस'नि मानसिफोरबो दङमोन। नाथाय खोथाया जाहैबाय, सदम आरो गमरानि मानसिफोरा ओरैबायदि गाज्रि जाबाय जेरावहाय बिसोरनि गाज्रिफोरखौ इसोरा नायनानै थानो हायाखै। बेवखायनो इसोरा सदम आरो गमराखौ फोजोबस्रांनायनि थांखि लाबाय। नाथाय थांखि लानायनि सिगाङावनो इसोरा अब्राहामनो मोनथिहोनो हास्थायदों, जिहेतु अब्राहामा सासे धोरोमिया मानसि आरो लोगोसे अब्राहामनिफ्रायनो गासै पृथिबियाव जोलैफ्रा थांगोन। बेयावखाय इसोरा अब्राहामनो मोनथिहोनो हास्थायबाय एबा मोनथिहोनाया मोजां जागोन होननानै इसोरा सानबाय आरो बेबायदिनो इसोरा अब्राहामजों सावरायफैबाय। जाय बाथ्रा एबा जाय जारिमिनफोरखौ जोङो जागायजेननायनि 18 बालाबनि 16 सिरिनिफ्रायनो मोननो हायो, नोंथांमोना बेखौ गावनोबो देहेन खालामगोन। अनजाग्रा प्रियफोर, इसोरा थारैनो अब्राहामनि साखाथियाव फैबाय आरो अब्राहामनो मोनथिहोबाय जे
सदम आरो गमराखौ आङो फोजोबस्रांनोसै, नस्थ' खालामनोसै, सावनोसै, अरनि गन्दकजों बेखौ नस्थ' खालामनोसै, सावहांगार खालामजोबनोसै होननानै अब्राहामनो इसोरा मोनथिहोदों। जेब्ला अब्राहामा बे बाथ्राखौ इसोरनिफ्राय खोनाबाय, अब्लाना अब्राहामा दुखु मोनदों आरो अब्राहामा इसोरजों लोगोसे सावरायनो थाखाय गोहो खालामबाय आरो इसोरनियाव मोनसे आपिल खालामदों आरो बुंदों। बै समावहाय अब्राहामनि जिथु इसोरनि सायाव आपिलमोन, खावलायनायमोन, बे जाहैबाय जागायजेननायनि 18-23 सिरियावहाय मोननो हायो। आं नोंथांमोननो बेखौ फरायनानै होनो हास्थायदों, नोंथांमोनाबो गावनो ध्यान खालामगोन। नोङो धोरोमियाफोरखौ दुष्टुफोरजों लोगोसे संहार खालामनोसै ने? नोगोरनि भितराव बोरैबा 50 धोरोमियाफोर थानो हागौ, अब्लाबो नोङो बे जायगाखौ संहार खालामगोन ने? बेयाव थानाय 50 धोरोमियाफोरनि जुनै नोङो बिसोरखौ दया खालामनाय नङा खोमा। अब्राहामा जेब्लानो इसोरनिफ्राय बे बाथ्राखौ खोनादोंमोन, सदम आरो गमराखौ फोजोबस्रांनोसै होननानै, अब्लानो बै समावहाय अब्राहामा गोहो खालामनानै इसोरनियाव आपिल खालामदों। आरो बे आपिला मा? जे इसोर, सदम आरो गमरानि सिङावहाय 50 जन धोरोमिया थाब्लाबो नोङो बे नोगोरखौ नस्थ' खालामगोन ने? फोजोबस्रांगोन ने? बेबायदि आपिल खालामदों। नों खालामनाय नङा होननानैबो अब्राहामा बुंदों। नोङो सेभ खालामनाय नङा ने होननानै बुंदों। आरो बै समावहाय इसोरा फिननाय होदों अब्राहामनो, नङा, 50 जुदि बे जायगायावहाय, बे नोगोरावहाय 50 जुदि धोरोमिया थायोब्ला आङो बे नोगोरखौ बासायनानै दोनगोन। आरो बे जाहैबाय इसोरनिफ्राय फैनाय फिननाय बाथ्रा, जे 50 जन धोरोमिया जुदि सदम गमरायाव मोनोब्ला सदम गमराखौ नस्थ' खालामनाय नङा। आरो बै समावहाय अब्राहामा आरोबाव गोहो खालामबाय इसोरजों सावरायनो थाखाय। फोरबो जुदि बायसान्सआव 50 गैयालाफानो 45 जन, जुदि 5 जन खम जायोब्ला अब्ला नों मा खालामगोन होननानै। आरो बै समाव इसोरा फिननाय होनायसै, अब्लाबो आङो नस्थ' खालामनाय नङा। आरो बिनि उनावहाय अब्राहामा आरोबाव गोहो खालामनानै बुंबावदों जे फोरबो, बे नोगोराव 40 जनल' थानोबो हागौ धोरोमिया, 40 जननि थाखाय नोङो नोगोरखौ बासायनाय नङा ने? आरो बै समाव फोरबोआ बुंबावदों, 40 जन धोरोमिया थाब्लाबो आङो सदम आरो गमराखौ नस्थ' खालामनाय नङा होननानै बुंदों। अब्राहामा आरोबाव बिनि उनाव इसोरजों गोहो खालामनानै सावरायबावदों, रायज्लायबावदों, गावनि आर'जखौ दोनबावदों जे फोरबो, 40 जन गैयाबो जानो हागौ, नाथाय 30 थाबावगोन, 30 थानोबो हागौ, 30 थाब्लालाय मा खालामगोन? अब्लाना बै समाव फोरबोआ बुंबावदों, 30 जन थाब्लाबो आङो बे नोगोरखौ नस्थ' खालामनाय नङा। आरो बिनि उनाव आरोबाव अब्राहामा बोलो खालामनानै, गोहो खालामनानै इसोरजों सावरायबावदों, 20 जन थाब्लालाय फोरबो, 20 जन थाब्ला नों संहार खालामगोन नामा? बै समाव बुंदों, 20 जन धोरोमिया जुदि मोनोब्ला आङो सदम गमराखौ नस्थ' खालामा, फोजोबस्रांनाय नङा। बिनि उनाव आरोबाव अब्राहामा गोहो बोलो खालामनानै इसोरजों सावरायबावदों, आर'जखौ दोनबावदों जे 10 जन मोनोब्लालाय, 10 मोनोब्ला फोरबो, नोङो सदम गमराखौ दोनगोन ने? आरो बै समावहाय इसोरा बुंदों, येस, आङो दोनगोन। सदम आरो गमरानि सिङाव धोरोमियाखौ 10 धोरोमिया मोनोब्लाबो आङो दोनगोन होननानै इसोरा बुंबाय। प्रियफोर, जारिमिना मा बुङो मोनथिगौ ना? एसेबां जि दुखुनांथावना बाथ्रा, सदम आरो गमरायाव गासै 10 धोरोमियाबो गैबावलिया, 10 मानसि धोरोमियाफोरबो गैलिया, केबल दङसै 4ल' धोरोमिया मानसि। येस, केबल 4ल' धोरोमिया। अब्राहामनि बंशनि मानसि लट, बिनि 2 बिसाजो आरो बिनि बिसि, बिसोर बिसि बिसाय आरो 2 बिसाजो, बिसोर 4ल' मानसियाल' धोरोमिया होननानै सदम आरो गमरायाव सिनाय जादों एबा मोनथिजादों। ख्रिस्ट' प्रियफोर, अब्राहामा सदम आरो गमराखौ, बै नोगोरखौ बासायनो थाखाय इसोरजों लोगोसे बेसेबांबा सावरायदोंमोन। बै नोगोरनि मानसिफोरखौ बासायनो थाखाय, बै नोगोरनि धोरोमियाफोरखौ बासायनो थाखाय बेसेबांबा बाथ्रा सावरायदोंमोन। नाथाय धोरोमिया 10 जन धोरोमिया मानसिखौनो मोननो हायाखिसै, केबल 4ल' धोरोमिया मोनबाय। अनजाग्रा प्रियफोर, बै नोगोरा धंस जाबाय, इसोरनि रागाजों सावग्लिजाबाय आरो इसोरा बै नोगोरखौ सावग्लिबाय। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, बै नोगोरखौ सावनायनि सिगां जिहेथु बै नोगोराव सदम आरो गमरायाव 4 धोरोमिया दङमोन, बै 4 धोरोमियाखौ रैखाथि होग्रोदों, सेभ खालामदों। सदम आरो गमरायाव अर हरनायनि सिगाङाव लट आरो बिनि 2 बिसाजो आरो बिनि बिसिखौ बै नोगोरनिफ्राय बाहेराव लानानै फैग्रोदों। धोरोमिया लट आरो बिनि न'खरखौ धोरोमिया मानसिफोरजों, गाज्रि मानसिफोरजों बिसोरखौ सिथारफायाखै। लटआ सासे धोरोमिया मानसिमोन, बिनि न'खरा मोनसे धोरोमिया न'खरमोन। बेयावहाय बे 4 बेक्तिखौ इसोरा
रैखाथि होनानै लानानै फैदों। बिनि उनावहायसो सदम आरो गमरायाव अर हरदों आरो सदम आरो गमराखौ नस्थ' खालामदों, फोजोबस्रांजोबदों। प्रियफोर, जों मोनथिनो हादों जे इसोरा माबायदि धोरोमियाखौ अनो, जेरावहाय 50 जन थायोब्लानो रैखाथि होगौमोन, जेरावहाय 45 थाब्लानो सेभ खालामगौमोन, जेरावहाय 40 थाब्लानो सदम गमराखौ रैखाथि होगौमोन, जेरावहाय 30, 20, 10 जन थाब्लाबो सेभ खालामगौमोन। माबायदि इसोरा धोरोमियाफोरखौ रैखाथि होयो। जुदिअ बेसां जन गैया, 4ल' मोनबाय आरो बै 4खौबो इसोरा रैखाथि होबाय। बे 4खौबो बै खैफोदनिफ्राय रैखाथि होनानै बिसोरखौ मोनसे मोजां जानाय थांबाय। अनजाग्रा प्रियफोर, जों मोनथिनो मोनदों बे जारिमिननि गेजेरजों इसोरा धोरोमियाखौ माबायदि सहाय होयो। इसोरा धोरोमियाखौ बबे जेंनानिफ्राय रैखाथि होयो। इसोरा अरायबो जोंखौ गासै जेंना खैफोदनिफ्राय रैखाथि होयो, बे बाथ्राखौ गोसोआव लागोन। बेयावखायनो प्रियफोर, जिंगासिनांगौ दरखार गैया, जिंगासिनांगौ गाबनांगौनि प्रयजन गैया। मानोना नोंथाङा जि इसोरखौ खुलुमदों, सैथो इसोरखौ खुलुमगासिनो दङ। नोंथाङा जाय इसोरनियाव भरसा लाखिदों, आश्रय लादों, बे आश्रय लानाय, जों जि आश्रय लादों, बे आश्रय लानाय इसोरा सैथो इसोर, आरो बे सैथो इसोरा जोंखौ गावनि आगदा आखाइजों हमथाबाय थायो आरो जोंखौ गासै खैफोदनिफ्राय रैखाथि होयो। बे इसोरा साफ्रोम धोरोमियाफोरखौ रैखाथि होयो, हेफाजाब होयो। प्रियफोर, दुखुनि समाव, खैफोदनि समाव, जेंनानि समाव, अलखदनि समाव गोनो गोथो जानांगौनि बाथ्रा गैया। बै इसोरा जोंखौ रैखाथि होयो। प्रियफोर, सदम आरो गमरानि बे बाथ्राखौ गोसोआव लागोन। लटआ धोरोमियामोन, लटखौ जेरै रैखाथि होदों, नोंथांखौबो रैखाथि होगोन। जोबनायाव गितफोरनि 37 नम्बरनि 39 आरो 44खौ फरायनानै फोजोबलांनो हास्थायबाय। नाथाय धोरोमियाफोरनि बासायजानाया फोरबोनिफ्राय जागोन। बियो बिसोरनि नासयजानायाव गोगोम अनदर, आरो फोरबोआ बिसोरखौ हेफाजाब होनानै गहोयो। लांसुनियाफोरनिफ्राय बियो बिसोरखौ बासायो, मानोना बिसोरो बिनियावनो खुलि लाबाय। प्रेज द लर्ड। अनजाग्रा प्रियफोर, साफ्रोमबो धोरोमिया व्यक्तिफ्रा इसोरनिफ्राय सहाय मोनो, इसोरा रैखाथि होयो। गासै दुखु जेंना, गासै खैफोदनिफ्राय बियो जोंखौ सहाय होयो एबा रैखाथि होयो। दे अब्ला प्रियफोर, बावना थानाय बाथ्राफोरखौ गोसोआव फैफिनदों आरो माबा मोनसे गियानखौ मोननो हादों एबा सोलोंदों होनना फोथायदों। दे अब्ला नोंथाङा जुदि मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ गुबुननोबो शेयार खालामगोन, जेन गुबुनाबो बेफोर बाथ्राफोरखौ गोसोखांफिननो हायो। इयुननि समाव मोनसे गोदान टपिक लाना फैफिनबावसिगोन। प्रेज द लर्ड, हालेलुया, जय मसीह होनना आंनि भिडिअखौ बेसेन दोनथ'बाय। थेंक इउ।